Don Kashim Murdabad! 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 Don Kashim Murdabad! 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 Anything to Murdabad! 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 Anything to Murdabad! Da hariya bodos phaya बुंलांनाय बायदि गेरेमसा माहारि दानाय आरो हारि निर्माण खालामनायनि बे सम हिउमेन रिसोर्स दानायनि सम लोगोफोर बिराद गोबाव जाबायमोन मानो होनब्ला आपडेट लाबोयैया बेनिखायनो नोंथांमोननिसिम मोनसे आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोनाथ' दा साननैसो खोनाबाय दंखायो मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि सायाव गोबां दावराव नुबाय दंखायो दा बेजों लोगोसे नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरै नुदोंबो जानो हागौ सोरखारजि मुर्दाबाद आरो एनएचएम जे मुर्दाबाद मानो होनोब्ला स्टुडेन्ट दाबि खालामबाय दं आरोना माने मोनद' हारिनि एसटि होनो नागिरनायनि सायाव बिटिआरनि सीएम हाग्रामा महिलारिखौ नोंथांमोना गोबाङानो दाखालि साननैसो नुखादोंमोन दे माथि पाट्टा लागे ना ना लागे आरो एसटि लागे ना ना लागे होननाया बिनि सायावबो दा गोबां कुइसन जाबाय दङ आरोना दा बेल' नङा आरो गोबां निउसावनो नोंथांमोना नुदों जानो हागौ जे मियाफोरा बा आदिबासिफोरा माने बर'फोरखौ बोरला गावजेनबाय बेफोरबायदि नोंथांमोना खोनादों जानो हागौ ससियेल मिडियानि गेजेरै नोंथांमोना नुदों जानो हागौ मानो होनबा स्टुडेन्ट रेलि खालामनायाव फैफिननाय समाव बिपिएफनि मानसिफ्रा माने स्टुडेन्टखौ बुनाय नोंथांमोना निउस नुबाय दङ जानो हागौ आरोना नोंथांमोना बे भिडिअखौ फार्स्टआवनो नायग्रोनानै लाग्रो फारसेनिफ्राय फुल नायबासो मिथिनानै मोनगोन जुदि जोङो मोनद' हारिनो एसटि होयोबा गोबां खहा जागोन बिनि सायावनो गोबां कुइसन आरोना ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रोबानो जाबाय Don Kashim Murdabad! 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 Don Kashim Murdabad! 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 Don Kashim Murdabad! Murdabad! Anything to Murdabad! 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 Anything to Murdabad! Murdabad! Don Kashim Murdabad! Don Kashim Murdabad! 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 Don Kashim Murdabad! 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 फरायसुलिफ्रा रावबो आपिल खालायालासिनो दानि आथिखालनि सिसिटुवानि आन्दलन एबसुनि आन्दलन आसामनि थासारि परिबेस परिस्थितिखौ बयबो बुजिनानै मोनदांनानै कलेज बिथांमोना प्रतिबाद खालामदों बबेबा इउनियन बडियानो हल अफ दा कलेजनि इउनियन बडियानो खालामदों बबेबा इउनिट एबसुआ खालामदों बहाबा बसलिसआ खालामदों बबेबा कमिटिया खालामदों आरो बेबायदिनो बिथांमोना रेलि खालामदों आं मोनसेल' आपिल खालामनो लुबैयो जे दासो आंनियाव रिपर्ट फैदों जे बड'लेण्ड सेक्रेटारियेट बिटिसि सेक्रेटारियेट एसेम्ब्लियाव जोंनि जायफोर प्रटेस्ट खालामग्रा फरायसा फरायसुलि बिथांमोना हाबनानै बेयाव मोनसे हुलुस-थुलुस परिबेस सृष्टि जादों आं बिथांमोनखौ दाय होनो नागिराखै हुलुस-थुलुस खालामदोंनानै दाय होनो नागिराखै खारन बे सेन्टिमेन्ट आबेगनि सम किन्तु बिथांमोना होंगो दोंगो हाबनायाव बेयाव मोनसे हुलुस-थुलुस आनरुलि एनभायरनमेन्ट जादों आरो बे एनभायरनमेन्टखौ खालामनाङा आङो आर्नेस्टलि गोसो सिंनिफ्राय रिकुवेस्ट खालामदों माने बिदा हिसाबै आरो एबसुनिफ्राय आं बिथांमोनखौ आपिल खालामदों जाहाथे कुनु भायलेन्स कुनु बेबायदि आनरुलि कुनु बेबायदि सिटुएसन जाहाथे दाजाथों गावबा गावनि डेम'क्रेटिक पिसफुल प्रटेस्टखौ बयबो खालामनायनि बयहाबो अधिकार दङ आरो बे समा प्रटेस्ट खालामनाय सरकारखौ नारसिननाय दाबिनायनिनो सम किन्तु गावजों गाव बेबायदि जाहाथे हुलुस-थुलुस खालामनानै माने बेबायदि भायलेन्सनि सिटुएसन एनभायरनमेन्ट जाहाथे दाजाथों आरो जाया बेखायनो बिथांमोना प्रटेस्ट खालामनायनि नामाव जाहाथे बबेबा सिङाव हाबनानै बेबायदि परिबेसखौ माने जाहाथे माने भायलेन्स जालायनाय थासारिसिम जाहाथे बिथांमोना खालामा बेखायनो बिथांमोना डिसि अफिसनि मोखाङाव सेक्रेटारियेटनि मोखाङाव इउनिभार्सिटिनि मोखाङाव बा जों जेखौ प्रटेस्ट खालामदों राजा लामायाव रेलि खालामदों बे गणतान्त्रिक देशनि माने जि प्रटेस्टनि जि मोनसे नियम दङ बेनि आवथायाव थानानै बयखौबो प्रटेस्ट खालामनो आं खावलायदों कुनु कारनाव जाहाथे भायलेन्सनि रुप लाया आरो बे महराव जाहाथे रावबो थाङा बेखायनो आङो फरायसा फरायसुलिफोरखौ इमोसन आरो सेन्टिमेन्टखौ लाखिनानै हारिनि सार्थ एसटिनि सार्थआव सरकारखौ नारसिननायनि प्रतिबादखौ खालामलांनो थाखाय प्रटेस्टआ गासै लेभेलावनो जादों आरो बे मोनसे आबेग आरो सेन्टिमेन्टनि बाथ्रा जोंनि एडमिशन जोंनि एजुकेशनेल इन्स्टिटिउशन जोंनि रिक्रुटमेन्ट जोंनि एपइन्टमेन्ट दा जायफोर दिनै यां जेनेरेशन आं दहाय फुङाव बुंदों 30-40 बोसोर आन्दलननि उनाव जि मोनसे जोंनियाव इन्स्टिटिउशननि क्राइसिसमोन जोंनियाव हिउमेन रिसोर्सनि जि क्राइसिसमोन जों गासैबो बिथिंजों फरायनो मोनाखैमोन साख्रि बाख्रि जोङो नागिरनो खाबु गैयामोन जोंखौ बन्चित डिप्राइभ खालामनाय जायो आर्मि पुलिस लगायनानै जोंखौ धंस खालामनाय जादोंमोन आन्दलननि नामाव जोंनि एगेन्स्टआव केस जाबसिननानै न' भारायाव हस्टेलाव जोंनि
मोजां मोजां ब्रेन्डनि स्टुडेन्टफोरखौ केरियारखौ धंस' खालामनाय जादोंमोन बे गासै चेप्टारखौ बारबोनानै जों अस्तित्वनि संग्रामाव दावहायाव जों देरहानानै दिनै सिक्सिदल मोनबाय दा हारिया बड'फाया बुंलांनाय बायदि गेरेमसा माहारि दानाय आरो हारि निर्माण खालामनायनि बे सम हिउमेन रिसोर्स दानायनि सम बिथांमोना मोनसे सिमां लानानै फैदों एम लानानै फैदों गावबा गावनि केरियारखौ दानो लुबैयो हारिनि सार्थनि थाखाय खामानि मावनो लुबैयो साख्रि बाख्रि बिथांमोना माने नेशनेल बा स्टेट लेभेलाव जब अपरचुनिटियानो जा केरियार दानायानो जा बयहाबो मोनसे सिमां दङ बे सिमाङाव जेला जोंनि रिजार्भेसनाव झटका होगोन जेला 45 लाखनि जायगायाव 2 कोटिया बासाबोगोन जोंनि सिमाङा जेरावबो जायगा मोननाय नङा आरो बे एसेम्बलि पार्लियामेन्ट सिक्सिदलनि माने नोङो माने एमसिएलए सिट अबा अट'नमास काउन्सिलनि जिएम बा मेम्बार बा पन्चायत भिसिडिसि गासैयावबो बे दखल जागोन बेखायनो जोंनि स्टुडेन्ट फरायसा फरायसुलिफ्रा रावबो आपिल खालायाबासिनो दानि आथिखालनि सिसिटुवानि आन्दलन एबसुनि आन्दलन आसामनि थासारि परिबेस परिस्थितिखौ बयबो बुजिनानै मोनदांनानै कलेज बिथांमोना प्रतिबाद खालामदों बबा इउनियन बडियानो हल अफ दा कलेजनि इउनियन बडियानो खालामदों बबा इउनिट एबसुआ खालामदों बहाबा बसलिसा खालामदों बबेबा कमिटिया खालामदों आरो बेबायदिनो बिथांमोना रेलि खालामदों आं मोनसेल' आपिल खालामनो लुबैयो जे दासो आंनियाव रिपर्ट फैदों जे बड'लेण्ड सेक्रेटारियेट बिटिसि सेक्रेटारियेट एसेम्बलियाव जोंनि जायफोर प्रटेस्ट खालामग्रा फरायसा फरायसुलि बिथांमोना हाबनानै बेयाव मोनसे हुलुस-थुलुस परिबेस सृष्टि जादों आं बिथांमोनखौ दाय होनो नागिराखै हुलुस-थुलुस खालामदोंनानै दाय होनो नागिराखै खारन बे सेन्टिमेन्ट आबेगनि सम किन्तु बिथांमोना होंगो दोंगो हाबनायाव बेयाव मोनसे हुलुस-थुलुस आनरुलि एनभायरनमेन्ट जादों आरो बे एनभायरनमेन्टखौ खालामनाङा आङो आर्नेस्टलि गोसो सिंनिफ्राय रिक्वेस्ट खालामदों माने बिदा हिसाबै आरो एबसुनिफ्राय आं बिथांमोनखौ आपिल खालामदों जाहाथे कुनु भायलेन्स कुनु बेबायदि आनरुलि कुनु बेबायदि सिचुएशन जाहाथे दाजाथों गावबा गावनि डेम'क्रेटिक पिसफुल प्रटेस्टखौ बयबो खालामनायनि बयहाबो अधिकार दङ आरो बे समा प्रटेस्ट खालामनाय सरकारखौ नारसिननाय दाबिनायनिनो सम किन्तु गावजों गाव बेबायदि जाहाथे हुलुस-थुलुस खालामनानै माने बेबायदि भायलेन्सनि सिचुएशन एनभायरनमेन्ट जाहाथे दाजाथों आरो जाया बेखायनो बिथांमोना प्रटेस्ट खालामनायनि नामाव जाहाथे बबेबा सिङाव हाबनानै बेबायदि परिबेसखौ माने जाहाथे माने भायलेन्स जालायनाय थासारिसिम जाहाथे बिथांमोना खालामा बेखायनो बिथांमोना डिसि अफिसनि मोखाङाव सेक्रेटारियेटनि मोखाङाव इउनिभार्सिटिनि मोखाङाव बा जों जेखौ प्रटेस्ट खालामदों राजा लामायाव रेलि खालामदों बे गणतान्त्रिक देशनि माने जि प्रटेस्ट लोगोफोर दिनैनि आपडेट भिडिअआ आरो नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां नुदोंबा आरो बेफोरबायदिनो नोंथांमोना जुदि आपडेट भिडिअ नायनानै मोजां मोनोब्ला चेनेलखौ अननानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय आरोना नेक्स्ट भिडिअ बेफोरबायदिनो गोदान आपडेट भिडिअ नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनहैयो आरोना आं जिथिया भिडिअ आपल'ड खालामो आरो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरै खिथाहरबानो जाबाय जे नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय